मानसि गोबां मानसि आरो बै खर'निफ्राय बै हेलौ हाय लोगोफोर नैया जों दा गारि सिङाव गासैबो मानो होनबा मन्दिराव थांगासिनो जोङो अखाबो हागासिनो नालाय बिनिखायनो भिडिअखौ बाहेरनिफ्राय लाना जादों आरो गारि सिङाव हाबनानै लाना जाबाय भिडिअखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जों बबे मन्दिराव थांनो नागिरदों मानानो मोनथिगोन जों दा थांगासिनो गारिजों निया जों दा एसे माने नास्ता खालामनो नागिरदों हटेलाव हाबबोदों आरो जों दा मानो होनबा फुङावहाय जेबो जाबोआखै नालाय उखैनाय बायदिबो मोनदों दा जों मन्दिराव थांगोनबाबो दा थांनानै बेवहाय दुगैहैगोन दा बेनिखायनो एसे नास्ता खालामना थांनो होननानै हाबबोबाय आरो नायथिंदों र' मा दं मा गैया गोबां मानसिफोरा जागासिनो बेफोर नास्ताखौ जों दा लाबाय आरो जागासिनो जों दा बेवहाय नास्ता खालामनांगौ थांनानै दुगैगोन नालाय मन्दिराव थांब्लाबो निया दा जाखांबाय जाखांनानै ओंखारबोबाय अखाया नागाराखै दाबो हागासिनो फुंनिफ्रायनो हागासिनो अखाया दिनै फैनायनिफ्रायनो निया जों दा गारियाव गाखोलायबाय जोंना नै सासेया दहायनिफ्राय रायज्लायगासिनो माला फनजोंनो सफैलायबाय मानसियानो मानसि गोबां मानसि जादों आरो दिनै समबार नालाय समबारावहाय माने फुजा होनाय मानसिया गोबां जायो नालाय मानसियानो मानसि आरो जों दा मेन जायगायाव मोनहैयाखैनो मेन जायगायावबा आरो बेसेबांबा मानसि जाना दङ नोंथांमोनाबो आंनि बे चेनेल गोदानखौहाय साबस्क्राइब खालामहरनानै आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट खालाम भिडिअखौ आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय गोबां मानसि जादों आरो दा जों ब्रिज सायाव थाबायगासिनो बाखि ससेखौ नोंथांमोननो गुबुन मोनसे भिडिअ देखायसिगोन मानो होनबा भिडिअआबो गोबां बेवहाय गोबां माने गोलावबो जाबाय बेनिखायनो बाखिखिनिखौ उननि मोनसे भिडिअआवहाय देखायसिगोन आरो नोंथांमोननो बेवहाय बेना भिडिअआबो जोबोद गोलाव जाबाय मानसि गोबां मानसि आरो बै खर'निफ्राय बै खर'आलागै जों दा बेसेबांबा उनावसो दङ